Tolong lain bangsiin sampai buybo. Aku kasih mana ceriko? Ayah. Kamu yang ini siapa? Bisa gemesan pakai. Bisa gemesan pakai sama baik dia ya. Memang. Wah. Oh, sama baik dia ya. Karena apa? Biarnya boleh sih kalau aja. Naik berbatu. Faibai जोङो अ माने पार्कआव टिकेट फैसा लायो ना ओइ जोंबालाय ओरै हाबबालाय आयौ मा फैसोदों दैयाव नायलाय बुगिबिल पन्सिया नै लोगोफोर बुगिबिल दैमाखौ नायनो फैदो जोङो बै दलं ओमफ्राय जों पार्कआव बेरायफैदो बर्डआव जों खान्था थिखांगोन दां न' थांबाथाय जों बै जाहाजाव गाखोनो होनदोंमोन सासेयाव 300 करे टिकेट होनदो नायनोसै दसे उनाव गाखोनाय जायोना जाया जोङो नैलाय मा बुस्थु आरो बियो नै आंना बेटाफोरा जा फट' थिखांगासिनो आंना बेटाया दिनै गामसा गानदों फार्स्ट टाइम आरो फिसाजो गिदिरा दिनैसो फार्स्ट टाइम दखना गानदों नाय केमेरामेन जानांदों गामसा गाननानै नों गामसा गानबाय नालाय सेल्फी पॉइंट ये मा बुस्थु ये गुलिगावफ्रा गोदोनि जुगनि आरोना इथि फैलाय दलं दोङो Sebenarnya mana? Hayan lema. Semada mancing नुवा सिनायाबो सान्दुं गोसायावनो सिनायलायासै अनसुमिया गोजौ जाबाय गांदां अ नंगौ गानबाय बयनिख्रुइ फैलाय आइथि ब्रिज दोङो थ' आइथिबो अ आइथिबो बट दोङो हा ओइ गोजौआव दायो गाखोगोन जों बै गोजौआव जोङो नैबेयाव गाखोग्रोनोसै दा बिराद मोजां नुखादो गथ'खौ गामसा गाननायखाय रानिखौ जोङो उखैथ'वाखै गारियावनो जा जाना फैखाबाय जोंहा जासाव आं गिलायलांगोन गाखोनो गिगोन आं नैबे बर्डआव गाखोगोन नामा जादों फिसाजोआ गाखोनो लिंगासिनो इयाव जोंखौ आन्था लांनाय नङा दां टाइम दङ खोमा मालाय ना बुरलुंबुथुर बगिबिल दलं गोजौआव गारिखौ दोनबोजोबदों बयबो मानसिफोरा बेयो पिकनिक प्लेस जागोन नालाय बयबो फैदो बेरायनो थाखाय
Kanchenjunga na mayo. Kanchenjunga. Rani kuma si समाय खादो गामसाजों बिराद समायनाय नुखाबाय आं रानिखौ गामसा गाननायखाय हौवासा बायदि नुखाथारदो एकदम सेम लोगोफोर बुगिबिल दलंनि पार्कआव बेरायगासिनो सोरबाफोर फैनो लुगैयोबा फैनो हागोन बेयाव साजायना दोनदो हरबाथाय बाल्बफोरजों लाइट साजायनाय दोङो बेयाव माने मोसानाय बायदिसिना खालामनो हायो ओमफ्राय बिथिं गोजौआव थांनाय लामा दं गारिखौ गोजौआव दोनबोजोबो मानसिफोरा ओमफ्राय बिथिं थांलाय फैलाय खालामनो हायो ओमफ्राय बिथिं दालाङा इथिंसो दोनो न गारिखौ थांनो न गोजौआव ससे गोजौआव फैबा ओरै लामा दोङो थौलाय ससे थांनो होमबाना गोजौआव दोनखानाय गीतामा रानी इधर आओ माने गारि पार्किं है न जोङो बिथिं गोजौआव गाखोलांनोसै दसे बेरायनोसै गरमाव मोनाब्लियावसो बेरायनो मोजां जागोन बेयाव दा सान्दुं गोसाद्राय ना दोमैलु मैया अखाबो हादोंमोन ना फ्रि फ्रि दोमै बिराद मोजांमोन मैया साइसथारमोन बोथोरा मैया मोसाबायना दाबो थांना मोसाहैनोसै र' मोसागासिनो पार्टिफोरा फैबाय एकदम सिंनिफ्राय बैया दैमा आंना मेंनायानोसै आरो नैबेयाव गारि पार्किं बयबो गारि दोनो मेंथारबाय हाय हा सिगाङाव थांबा माने लामाया नोरै जे हाबफैयो माने ओइ दा गारि थांनाय दलंसिम इ लामाया ओइ बे दलं सिंजोंसो थांदो ना ससे बेरायहैबा जागौमोनदां इथि दलं सिंथि ना फिसाजोफोरा थाबोजोब्बाय माबाखौ लायोनो ड्रेसखौ बर'नि ड्रेसाव जोंखौ फट' लागासिनो पार्कनि गथ'फोरा बापरे गोलैनाङा दै बिथिं फैबा इयावबो टिकेट लायो मा होनो बेटामोना फट' लानो लिंहरगासिनो आंखौ আমি উঠিম দেই নাও উঠাই দিম जोंखौ नावाव थांनो थाखाय लिंगासिनो অসমীয়াৰপৰা ক'ব অসমীয়া বৰ ক'ব পাৰি একে বড়ো শিকলা গাব আমি এতিয়া বটত উঠিবলৈ গৈ আছো আমাক আদৰণি কৰিছো ভাইটিহঁতে আমি গৈ আছো এতিয়া Ranya gamsa kan dengan moya bisa apa? जोङो
जाहाजाव गाखोनो नागिरदों नै फै नोंबो गाखोगोन बयबो जमानो होमबासो मोजां नुयोना कांचनजंगा कांचनजंगा अच्छा इसका नाम ना हाँ इसका कांचनजंगा कंचनजंगा बोट अच्छा हम अभी बोट का ऊपर में आ गया हम अभी जा रही हो हमारा लड़की लोग सब फै नोंबो जोङो नाव गाखोफैमारबाय थांनोसै एबार हाय बोलो Hi. माइना थेंक इउ जोङो गोजौआव थांगासिनो कांचनजंगा जाहाजाव गाखोनानै बेसांथ' लागोन सोङाखै हा अ दे होमबालाय नै जोंना कांचनजंगा जाहाजा सोलिबाय खारगासिनो दङ जोंनो बटनि सारा फिरि गाखोनो होदो आरो जोंनो जानाय लोंनायबो जगार खालामगासिनो जानाय लोंनाय होगोन रेशमी माहिती नाही मारै मोनदो गाखोनानै मोजां मोनदों ना सुरक्षा दिखले लक्ष्यार्थी আপনার উপর আপনার প্রফাইল সেফটি জ্যাকেট পরিধান করে দিলে আপনার উপর অনুমতি बिराद गोजोननाय नांबायले आंखो गाखोनानै खारबाय ना खारबाय नै जोंना दलं फैयो दालांमोन ना जा मोजां मोनखादों न आंना बेटाया दिनै फार्स्ट टाइम गामसा गानदो जा मोजां नुखादो आयु गोसोनाय सिख्लाया होदो बेनो गामसा आरो आर'नाइ ओमफ्राय गाहा दखना होनो नागिरदोंमोन दखना होनो होआसै आं फैसा होनो होबाय मानो होनबा बियो दखनाखौनो गानबाय थाखायो फैसायासो खामानि जायो ना मा सोलोंनो थांगोननो आंना बिहामजोआ बिनिखायनो फैसा दरकारखायनो फैसा होनो होबाय आरो ना जानो मोजां नांखाबायलै नामा बियानियासो गाखोआसै खर' गिदिंना गोमानानै गारियावनो थाबोबाय बियानिया बरिया हावा नांदो बहुत मस्ति ना
थां जोङो गिरियावबो गाखोनो मोनथारबाय आरो नोंथांमोना जों बेदरजों जाहोबावगोनसो जोंखौ बर' ड्रेसनि थाखाय जोंखौ बेसेबां सनमान खालामो बेदरजों ओंखाम जाहोगोन होनखाबाय जोंखौ दहायनो बर' ड्रेस गाननायनि थाखाय बिराद मान खालामदो जोंखौ मोसानोबो होबाय बागुरुम्बा मोसानानै देखायबाय जोङो दसे आरो दा साहा लोंनो नागिरदों ओमफ्राय बथलबो फुरा मोसाजोबदो जोंनो दै लोंनो थाखाय बहुत सुंदर है बापरे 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 बुगिबिल दलं wes no ami dara দলং পার হব নেকি আমি ভালে লাগিব ন বহুত ভাল লাগিছে দে আজি নতুন বছৰত Betul? Ke, Guwahati train na rongya train itu. Na Dekargaon. Naharlagun, oh Naharlagun. Bai dolong. Ami dia dolong par hoy agot jam na.
চলাব নোৱাৰে না লাহেকে যোৱাটোৱে ভাল ন লাহেকে যোৱাটোৱে ভাল dalang singjung थांगासिनो ayo masih moजां ना थांगासिनो जोङो दालां सिंथिं बारलांबाय পাব আকৌ নেক্সট বছৰ বিহুত ইমান মৰম দিলে আমাক ইমান ডান্স কৰালে তোমালোক চব ইমান ধুনীয়া ধুনীয়া তো মৰম দিবই লাগিব বাই বাই আয়া না ওগা সেইটা মিলিলে আয়া
गैया बाय बाय बुगिबिल पार्क बुगिबिल पार्क बाय बाय जों थांनो ओंखारबाय बहुत रंजाबाय जोङो बहुत मोसाबाय जोंहा बियानिया पार्कआव हाबनोनो मोनासै बिसोरा खर' गिदिंनानै गोबानानै गारि सिङावनो उन्दुना थानांबाय हनै दासो मोजां मोनदो खोमा बियानि ओइ बियानि मायबा जानोसै फैयाव हटेलाव हा जानि फै जोङो थांनो जाबाय नै लोगोफोर जोङो एबार थांनो जाबाय बहुत मोजां नांबाय जोङो दिनै दलंखौ बाय बाय होबाय दलंनि सिङाव पार्कआव बहुत बेरायनानै जाहाजावबो गाखोनानै बहुत गोजोननाय नांबाय फिसाफोरखौ लानानै दिनै बियानिया जाहा थांनो मोनासै जाहाजाव गोबानानै खर' गिदिंना गारि सिङावनो रेस्ट लानानै थांनो मोनासै बिसोरा जोङो बहुत मोजां नांबाय बट सिङाव जोंनि ड्रेसनि थाखायनो जोंखौ बहुत सनमान खालामबाय आरो जोंखौ मोसानोबो होबाय जानाय लोंनाय गासिखौबो फ्रि होबाय आरो बटआव गिदिंनायखौबो फ्रि होबाय नङाबा सासेयाव 300 करि टिकेटमोन ओमफ्राय जोंबो मोजां मोननानै बटनि सारनो थाखाय जोङो आर'नाइ गांसे गोदोनायाव सोनानै फैबाय बहुत मोजां मोनखाबाय एखेबारे जोंनि रेगे रेगांखौ बिराद मोजां मोनथारोनो बिराद मोजां मोनदो ड्रेसखौनो बिराद मोजां मोनोनो आरोना जि मोजां मोनखादो जों आरो आर'नाइखौबो ग्रीन कालारखौ होदोना बिराद मोजां नांदो बेहा जि लाना गोदोनायाव लाना बेरायगासिनो बिराद मोजां मोनदों फैना बुंफिनलायदो नै लोगोफोर बगिबिल दालाङा जोङो बैखिनि पार्कआव थांनानै जाहाजाव गाखोनानै दैमायाव बेरायनानै फैबाय दा थांनो जाबाय जोङो जि गोलावखा नै दलङानो नैबे गारिजों फैदो फिसाजो गिदिर फिसाजो हाबा जानाय गासिबो खर' गिदिंसोनाय नांबाय आंखो बियानिया गोबानानै गारिनिफ्रायनो ओंखारासै